Halo, halo लोगोफोर गोबावनि उनाव एलबी फैबाय आरोना कमेन्ट खालामदो लोगोफोर so friends बहुत दिनों एपिसोड आते एलबी दिसु बहुत मिस करिसु म malah badannya langku malah angin selerdi bersebersihku malah badannya langku malah angin selerdi bersebersihku जोंना केके ब्रादार फैदों हेलो आदा केके लाइक थुना होदो दे बहाय दं आदा केके आङो उदालगुरियाव दङो उदालगुरि भैरब कुन्ड थांना फैबाय अखा हादोना हाया आदा केके नोगोर अखा हादों बाव आङो लांखुमाबाय आंनि सोलेरनि गोसो मोनसेखौ सोंखुमाबाय सिरि सिरि नोंनि खोथा नोंनि थं दारिखौनो सिनाया जाखांबाय आइसोर दानो जाखांबाय आरो नोगोद अखा हादों आरो केके बाव ओरैबादि ज्राम ज्राम हादोंना नोंसोरनिथिं अखा हादोंना हायाखै नोंखौसो सोंदों माबा फ्राइड राइस जाबोदों आदा भैरबकुन्दनि अरुणाचल बर्डार आरोना बेयावहाय फ्राइड राइस जाबोदों कफि लोंबोदों दैयानो टुम जाबाय ओमफ्राय दायो जाला आनै मोनाबो जाला रावबो जाला ओमफ्राय सासे बाबुआ थालांदोना बे भागिना बेनोल' ओंखाम संना होसिगोन आजां गाजां अखा हादों आयै अखा हाबावाखैसोनो नोगोद अखा हाखादों बाव ज्राम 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 आइसो रावबो लाइकबो थुना होआखै आरो जोंनिथिं हाला हामारलालै आदा नोंसोरथिं माबा नोगोद मा होनो हाद्रि बाला ओरै हमनानै ओरै गुफुंनायसो नुदों आरो आं स्टेटासफोरावहाय नोंसोरनिथिंनि उदालगुरियावबो हादों ओमफ्राय जोंनियावबो हादोंनो एसे माइ गायखांबायना गायखाङा आदा
सबिता बिब' फैदों दिनै मा गोसो जादोंबा आगै नोंसोरखौनो बिराद गोसोखांदों दिनै आब' माने गोसोखांनानै आङो सोर सोर फैयो एसे रायज्लायनो होननानै फैबाय आरो मारै दं आब'? हेल' हेल' बिब' बिदा सनाफोर मारै दं? ओंखाम जाबायना जायाखै खिथाहरदो। आंखौ एलबि होनो बुंहरबाय थायो फंबायमोना। आदा संसारा मानो एलबि होथारला नोंजों रायज्लायनो बिराद इन्टारेस्ट मोनोमोन होननानै आंजों मिनिनो बिराद मोजां मोनोमोननो। ओमफ्राय दं आगै गेजेरावनो आदसा ओमफ्राय दैयानो गैया होनना बुंदों आरोना आदा कैकेया आइयै दै गैया आरोना। ओमफ्राय नों बहा दं आगै? आं उदालगुरियावसो दङ दायो आब' सफि। ओमफ्राय सुमित ब्लक फैनो हादो। सोर बियो? हेल' सुमित आदा मारै दं? हेल' गुड इभिनिं टु अल अफ इउ। लाइक दान होनना बुंदों थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय अ होनना बुंदों आब' सफि माइ गायखांबाय नामा? नोगोद अखा हादों बाव ओमफ्राय माबा दङ नालाय सिलिं दं नालाय बारा फात्ता मोनाखै आरो अखाखौहाय थेवबो आं खोनादों आरोना ओरैबादि ज्राम ज्राम हादों। बाहेराव आंनि माथोखौ एसेबो खोनाहैया। आजां गाजां अखा हाखादों। मिस इउ आदा सुमित आदा केके आदा आब' सफि। मा खबरलै भाइ? मोजां आदा मोजां एकदम बिराद मोजां फ्रेस फ्रेस बार जाना फैबाय भैरब कुन्द'आवहाय। ओमफ्राय दायो ओंखाम जाला बेयावनो अरुणाचलाव जाना फैदों। फ्राइ राइस जाना फैदों। ओमफ्राय गायखाङाखै आगै समबारफोरनिफ्राय गायजोबनोसै बिगासेल' गायखांबाय आदसा अखाया बारा गैया खोमा ने आब' नोंसोरनिथिंबो? जोंनिथिं आजां गाजां अखा हाखादों नांगौनि बारासो अखाया। बिराद लोखि जायगालै जोंनि आब' सनितपुरा। ओमफ्राय के बसुमतारी आब' फैदों हाय होनना बुंदों हेल' आब' गुड इभिनिं मारै दं आब'? लाइक थुना होआखैबा लाइक थुना होदो दे गोबावनि उनाव दिनै लाइक फैबाय आरोना ओमफ्रायथ' बिराद मानसिफोरानो आंखौ लाइभआव फैदोब्रा होनहरबाय थादोंमोन ओमफ्राय आं आरो सोलाबाखै दामानि एगजाम दङ गाबोननो एगजाम जानो गोनांमोन ओमफ्राय एगजामा पस्टपन जाबाय 22आवसो जासिगोन आरोना। हेल' आगै मा ओंख्रि जाखो? ओंखाम जाला माबा भैरबकुन्द'आवहाय एसे बेरायनो थांदोंमोन ओमफ्राय बावनो फ्राइ राइस कफि लोंबोदों। फ्राइ राइस जा टुम टुम जि बुरजा लाबोदों दा ओमफ्राय नोंसोरनिनो दिनसै भाइ बेरायबाय था जोंहा गैया होनना बुंदों ओरैसो गावहा जा मोजां मोजां लकेसनाव बेरायहैनो हायो। माबा भुटानाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय टाइमा मिलायासै ओमफ्रायो गाबोन नङाबा सबनिया बेरायनानै फैगोन आरोना भुटानावबो भिडिअ खेबना दोन माबा मा होनो हगारनायासो जागोन ना जायाथाय बिराद भिडिअखौनो हगारनायानो जाया आङो बांसिनानो लाइक दान होनना बुंदों बसुमतारी आब'आ थेंक इउ स' माच आब'। ओमफ्राय आब' सफिया मा होनदों दं बारासो जाना दं आगै दाबो हाखायो बिराद मोजां जायगा माथो आब'। मानसिफोरा फोथायानो आरोना मा होनो आंखौहाय स्टेटास होबा सिगांनि भिडिअ'खौनो होदों होननानै बेबादि होननानै आंखौ बुंबाय थादोंमोन आरो कमेन्टआवहाय नंखायना नोंगौ अखा हानाया होननानै ओमफ्राय जोंथिं हामारो ने आब' नोंसिनि आरो जोंनिथ' नांजाबखानायसो बुंजायो बिसनाथ सारियालिया अखा हामारो जोंथिं लोखि जायगा ओमफ्राय के बाजै
ओमफ्राय माबाया मा होनदों के आब'आ मा होनना बुंदों ओमफ्राय आदा के दा बोथोराव लोमजानाया एसे माबा गानो नागिरा आरोखि केयार खालाम ओमफ्राय आदासो मेरो मा होनदों के बाजै मारै लोमजाखो होनना बुंदों आरोना अखाफोर सिजादों खोमा आब' सबिया जोंनाबो बिसनाथ सनितपुर एकेसोना आब' सनितपुर गोलैयोना नोंसोरनाबो नोगोद मोजां जोंनिया लोखि जायगा मानसिफोरा आंखौ बुंहरबाय थादों आरो बिराद लोखि जायगालै नोंसोरना अखा हायो मालाय जोंनियाव अखा थोबसे गैया हायानो गावस्राजोब्बाय होननानै ओमफ्राय रागा जों इसर भिडिअ'आनो नांदों मिजिं ब्रादारा थेंक इउ स' माच ब्रादार रायलायनो थाखाय आब' मानि जाखोबा नेटआ आमदानि दं मा भिडिअ होनो गोसो बादि ब्लग 10 मिनिट 20 मिनिट होयोना गोसो बादि होनो हागोन आरोना ओमफ्राय मोनसेबो भिडिअ'आनो माबा इडिट गैया बेखायनो आङो खालामा भिडिअ'खौनो आपल'ड होना दोनाखै नङाबाथ' आनलिस्टआव ओरैबादि भिडिअ'फोर आपल'ड होना दोननो हागौमोन ओमफ्राय मा होनो के आब'आ मा होनदों दाखालि जोंनि बाक्सा रुपहि थांना माबायदि मोनखो आगै बाक्सा रुपहिखौथ' ओरैबादि मोजां मोनदों माबा आङो मा मायथाइयाव थांदोंमोनथाय जिखुनु आं क्लास 10नि एगजाम होखांनानै थांदोंमोन नामाथाय मेट्रिक एगजाम होनाय समाव थांदोंमोन खोमा आब' बे समाव बारा साफा मोनाखैमोन आरो जायगाफोरखौ ओमफ्राय बे रुपहिनिबो दखानफोरा बारा गैयामोन ओमफ्राय दा बिराद गिदिर जाबाय माथो रुपहिया बाजाराबो गिदिर जाबाय लोगोसे बाथौसालियाबो जाबायना बिराद मोजां मोनहैदों आब' थांनानै लोगोसे फंबायमोनाबो लोगो हमफैदों ओमफ्राय बिसोरखौथ' लोगो मोननानै बिराद गोजोनदों जायगायावहाय आरो सारनि थांना फैदों खन्थाइगिरि बिथाङा आदाखौ लोगो हमनानै फैब्रबदों आरो मा होनो के आब'आ आगै मिजिं मोजां नङालै आगै होनना बुंदों मुलि जा आब' ओमफ्राय बांद्राय माबा जादोंबाथाय बिजि थुजा खोनालास' आगै दाबो खोनायो नामा आब' हे हेस' खोनायोना खोनाला आब' माथो एफा मोजां नेट नांदोंमोन माबोरै बिदि जाखोथाय आं हमनो हाला अखाया बोबाय दां आगै फेफ्रि फाफ्रा जाजोब्बाय हा दाबो नामा आब' आयौ मारै जाखो आं फेनखौनो अफ खालामथ'नि दे र' खोनायोना खोनाला आब' इसोर एफा मोजां रायज्लायबाय थानायाव मा होनदों अखाया हाबायदां ए बेखौ फरायबाय नांथाबाय माथो आगै दाबो नांथाबाय नामा दासो खोनादों दे आगै खोनाबायना नोगोद अखा हाखादों आयौ माने नांगौनि बारासो अखा हाबाय बाव ओरैबादि गरम ना न'आ सिलिंआ माबानिसो बियो मा होनो एसिनि सिलिं नालाय ओरैबादि गरम माबा आब' आदामोन नै जि मोजां होदों सिलिंखौहाय ओमफ्राय हादाबखौबो टाइल्स होदों आरोना नै फ्लरखौहाय ओरैबादि अखा आयौ मानो आब' होनना बुंदों आरो ओमफ्राय आब' सबि मा मैगं संखो ओमफ्राय के बसुमतारी आब' सोर ओंखाम संदों नोंथ' लोमजादोंबा हेल' सोर दङ आङो फरायनानै कमेन्ट खालामदो बोरमा दारिखौ सिनबाय आङो लावफिनबावबायसो आरोना नै
दारियानो लावनो रोंला रोजा खालामनो लुगैदोंमोन साफ्रेनाय लानो लुगैदोंमोन दोंनैखौनो साफ्रेबावोसो नै मा होनदो दालि पटल एवनाय सागे गोथावानो आब' आंनि फेभरेट पटला जेबो ना बेदर नाङा पटल मोनबाथाय आंनो जेबो नांखाला आरोना ओरैबादि गोथाव मोनो आं आयै पटल सामफ्रामबो मोनबा सामफ्रामबो जागोन आं नोंनि गुमैया संगासिनो आगै आदसा गुमै संदों आयै मासे मावथि गुमै बिदिसो जानांगौ मोजां दे खायफाया ओंखामदो दोख्लाखौनो दाङा लोमजाबा साजाबाबो खायफाया आरो मबाइल थुनानै थाबाय थायो जेबो केयार खालामा बिराद मोजां बेबादिनो मावनांगौ हेल्प होनांगौ ओमफ्राय औ गोथाव मोनो दे आगै औ आंनिथ' एकदम फेभरेट आरोना आयौ माबा रन्टु दाया माबा मेसेज हरगासिनो आंनाव अबेबा मन्दिराव थांदों रन्टु एक्टरा ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थादों आंनाव वाट्सएपाव स्टेटासाव मोजां नुहरदो होनना कमेन्ट खालामदोंमोन आं पेप्रें पाप्रां मेसेजानो फैलाबाय थादों आं लोमजादोंना औ बेबादिनो लोमजाबा साजाबा माबा हेल्प खालामनांगौ खायफाया हेल्प खालामथारा ओरैबादि गरम बार भगबान थानोनो हास्राला आं नै गोलोमजोब्बाय मबाइलाव सिनायाखै फुरा गोलोमजोब्बाय आं गस्लाखौबो उल्थासो गानना लादों आं उल्था गाननो बिराद मोजां मोनो ओइ दाखालि दाखालिसो होनफ्लांबाय एसे गोबावानो जाबायथ' 3-4 मान्थफोर जाबाय नामाथाय आङो एलबि होयिया बै समाव आं गस्ला उल्था गानबाय थायोमोन आरो आंखौ जा बुंहरोमोन जाम्बासो नामा नोङो गस्लाखौनो उल्था गानो माथो मासे जाम्बा होनहरबाय थायो गस्ला उल्था गानबाबो जाम्बा होनहरो आरो आं उल्था गाननो बिराद मोजां मोनो खारन थारमाने दागोफोरा ओंखाम जानाय मानाय माबाफोरा दालिफोर ओंख्रि जाबा बा बेदर फिसाफोर ओंख्रि जायोबाथाय गस्लाफोराव नाङो नालाय ओमफ्राय उल्थाथिं नांबा जेबो मोना आरोना आङो समाव बिराद नाङो बेबादिनो मालाबा नुसनथारा ओमफ्राय दागो नांबाथाय माबा खारनोनो नागिरा आरोना ओंखायनो आं उल्था गानना बिराद मोजां मोनो गस्लाफोरखौहाय बांसिन उल्थासो गानो आं न'फोराव थानाय समाव ओमफ्राय ओरैनो न'निफ्राय बाहेरायाव ओंखारलांबासो बिदि मोजां माबाखौ गानो आरोना उल्था गाना ओमफ्राय के आब'आ मा होनदों आगै बेथ' मा होनदों बेथ' उन्दुना दं बाबुआ लेखा नायगासिनो दा गुमैया ओंखाम ओंख्रि संनाय आगै औ मोजां दे आब' मोजां ओमफ्राय जोमाव बर' ब्रादार फैनो हादों थेंक इउ स' माच ब्रादार नंगौना वाट्सएपाव मारै कमेन्ट खालामोरा वाट्सएपाव मेसेजखौ खालामखो हा मेसेज खालामो खोमा माथोनो कमेन्ट मेसेज मा एखेसो माथो जाम्बाथ' आरो नों जयसनो उल्था गानबा बिखा बेल्थि सांग्रा जायोनो आगै हामा आइसोर नंगौना नङासै जेबो जायादां माथो मानसिफ्रा गोदोर गोदोरफोरानो बिदा जानायफ्रा गानो माथो ओमफ्राय गोसोनिसो खोथा खोमा आं जेबो साना आरोना ओमफ्राय कमेन्ट फरायदोंना डाइलग मारिदोंरा भाइ डाइलगबो आयौ गरमा जालालै लाइक 6 होनना बुंदों जोमाव ब्रादार थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओरैबादि अखा हाबायलै आयौ बाक्सायाव अखाखौनो हायाखैदां के आब' बाक्सायाव अखा हादोंना हायाखै नों
नोंगौनो देनां बोरायबा सायोनो आयौ आं गानलालै होनबा गाननां होनबा हेल' लोगोफोर सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालाम आदा केकेआ ओंख्रि संदों खोमा ओमफ्राय जोंना बाबु सासे सफैनो हादों हेलौ बाबु मा खालामदों बाबु हाय आदा होनना बुंदों आरोना ओमफ्राय सबिता बाजै सना बिदि दा बुं गियो आंबो उल्था गानो आइसो गिबावबायसो नै आसोला ओमफ्राय गैया आगै अखायानो आदसा अखा हायाखै आरोना ओमफ्राय नरुन बाबु अखा हादोंना हाया नोंसोरनिथिं ओरैबायसा अखा हादोंना बेयाव दं ओरैनो आदा होनना बुंदो आदसा आं भिडिअखौनो नायना होनो सोलाबाखैलै बाबु दहायबो आङो माबा बे मोनसेखौल' नायना होदों खोमा माने आङो गाबोननो एगजाम जानो गोनांमोन आरो एगजामा दा पस्टपन जाबाय माबायावसोमोन 20आव जानो गोनांमोन 20आव खालामबाय ओमफ्राय आरो 20निफ्राय दायो 22आव पस्टपन खालामफिनबाय आरोना माने खेबथाम सोलायबाय डेटआनो ओमफ्राय दा 22आवनो फिक्स जागोन खोमा एम ए नि माबाया एगजामा एन्ट्रेन्सआ अखा गैया आदा होनना बुंदों आदसा अखा हायाखैना ओरैबायसा अखा हादों बेयाव ओमफ्राय बाक्सायाव एम्बु बेदर बारा जायो आगै जामारो दे ओइ सासेल' नङालै ओरैबायसा मनासे एम्बु हमनानै बिसोरो स्टेटास होयोना आयौ गिलु बालु आंथ' एम्बु जाखाया ओरैबायसा गियो आं ओमफ्राय मैयानो खोथियानो गोजा जालांजोब्बाय आयौ माबा भिडिअ'आव नुदों आं ओइ बे केटि जे बर' इसोरनि भिडिअ'फोराव नुदों आरोना फुरा जारोम जाजोबदो खोथियाफोरा ओमफ्राय नोंगौखौ मिथिनासो बुंदो आंबो आगै जोमाव औ मिथिनायखौ बिदिनो बुंखानांगौना आब' ओमफ्राय जायोहाय मा जागोन आरो औ माबा आब' बे बाक्सा सिमलायावबो ओरैबायसा एम्बु बुथारो खायफाया माने एम्बुफोरखौनो बुथारनो थाखायनो वाइट खालामबाय थायो खोमा ओमफ्राय जाखिनि माने एम्बुआसो अखा लेङोना ओमफ्राय जाखिनि अखा हादोंमोन बै समाव ओरैबायसा एम्बु मना बुथार जाबाय दायो बिसोरो एम्बु अखा लेंहरग्राखौनो आरो बुथारनानै जायोबा माबायसा अखा हागोन दे ओमफ्राय गरेस्वरावबो बे गरेस्वराबो बाक्सामोन आरोना बि बइस मोननि बाथौ थानसालियावहाय रायजोनि बाथौ थानसालियाव दाखालि एम्बुनि हाबा होदों आरोना एम्बुखौ मानि थाखाय हाबा होयो माने अखाखौ मोननो थाखायसो हाबा होआखै होनबा ओमफ्राय एम्बुखौनो जायोबा मारै अखा हागोन दे मारै अखा लेंहरगोन बिसोरबो जिउ गोनां बुस्थुसो ओरैबादि बिसोरखौबो मानिनांगौ एम्बुखौ मानिनानैनो दायो अखा हानो थाखाय हाबा होदों एम्बुनि ओमफ्राय मारै जानो हायो बेखौ आसरित मोनो आंथ' बिराद गियो आरोना एम्बु जानो आं जायाबो ओमफ्राय मा होनदो नेरसोन बाबु फैनो हादो हेल' नेरसोन ब्लग बाबुसोमोन ना मासो आं गोसोआव गैला मारै दं नेरसोन ब्लग कमेन्ट खालामदो कमेन्ट नुथारला आङो कमेन्ट खालामबाय थाबानो जाबाय होनबासो माने भिडिअसफोरा फैयो आरोना ओमफ्राय सोरनिबा दामानि रावनिबो भिडिअ नायनो मोनाखै आरोना अननानै गाज्रि दामोन ओमफ्राय जायनि कमेन्ट फैया आं माने भिडिअखौ एसे नायनो माबा मोनो आरोना ओमफ्राय माखासेफोरनिया नटिसानो फैया आं अल नटिस माबायावनो प्रेस खालामना लाजोबदों आरोना खायफानिया माने साबसक्राइब खालामनाय दङबाबो भिडिअ नायथारिफोरनिया माने आंनियाव नटिफिकेसना मोनफैया आरोना ओमफ्राय खायफानिखौ आङो नाम सार्च खालामसो नायो बै अनामिका आब'मोननिखौहाय बिसोरनि नटिफिकेसनानो फैया आं अलावनो प्रेस खालामना लादोंमोन
ओमफ्राय नाम सार्च खालामसो आं बिसोरनिखौ नायो सम सम। ओमफ्राय मा होनदों बाबु नरना मा होनदों दिनै मालाय कन्टेन्ट मनिटाइज टुल नुजोब्बाय आंहासो थालांबाय दाख्लै आंहा इसु जाना होदों फेसबुकआव दासिमबो मोजां जाफिनासै। आदसा बाबु जायासै आरोना दुखुनांथाव। दा वेट खालामथ'दो एबार मोनसे नेक्स्ट माबायावहाय नोंनाबो गेवनो हागौ आरोना। माने बेलेगनि भिडिअफोरखौ होनो नाङा बे फेसबुकआ कन्टेन्ट मनिटाइजेसन माखौ बुङो मा होनो जाय भिडिअसफोरा गावनि अरिजिनेल भिडिअ बे बेखौ नायनानैसो बे फेसबुकनि जाय माने गुदि अनार बेयो माबा खालामो आरोना बिसोरो गावसोर बिजिरग्रोयो बेनि उनावसो बेखौहाय माबा गेवहैयो आरोना। बेखायनो जेसे हागौ गावनि भिडिअ होनांगौ आरोखि। आंना जाबाय बाबु मा लंकाउन्ट जादों ओमफ्राय आंना दा $4 जाबाय आरोना फेसबुकआवहाय हाबगासिनो फैसा। ओमफ्राय माबायावबो हाबगासिनो दायो इउटुबावबो। ओमफ्राय आंनि भिडिअ नायाखै नायदो माबा आगै माथो नों आंनि भिडिअ नायाखै नायगोन आं बर' दायो। ओमफ्राय दामानि आं सोलाबथाराखैमोन माने आं दा सार्च खालामना नायगोन मालाबा माने भिडिअ नायबाय थाबासो माबाया फैयो नालाय। ओमफ्राय आरो मालाबा आं खेबसेल' जास्ट अन खालामो आरो इउटुबहाय दामानि नायनायानो जायाखै। ओमफ्राय आब' सफिया मा होनदो गैया आंहाबो मोनाखै आगैमोन। आदसा मोनाखै आरो आब'आबो माबायाव भिडिअ होबाय था माने कन्टेन्ट बै फार्स्टआवहाय माखौ कन्टेन्ट मनिटाइजेसन जायो होनना बुङो बेखौ मानसिफ्रा खायफा बुजिया आरोना। फार्स्टआवहाय नों जि रिल्स बानायो नोंनि मेन कन्टेन्टनि नामखौ लिरा आरोना। नोङो ओरैनो हेसटेग अफिसियेल माबा माबि हाइलाइट ओमफ्राय फल'वार्स एस होनानै बेफोरबादि होनो नाङा आरोना। फार्स्टआवहाय नोङो मेन नोङो मा भिडिअ बानायदों बेनि टाइटेलखौ होग्रो आरोना। बेनि उनावसो नोङो हेस होनानै फल'वार्स बा हाइलाइट एफबि फल'वार्स बेफोरबादि माबाफोरखौ हो एभ्रिवेर बेफोरखौ हो आरो होनबाना माने थाबनो माबा जागोन आरो। नों सानफ्रामबो हायाबाबो साननैजों मोनसे पस्टखौ होथार आरो रिल्सफोराव बांसिन माबा फैयो आरो। आं ओरैबायदि भिडिअ बानाय दोनदों माने मा होनो फेसबुकाव डाइरेक्ट बानाया आङो इन्स्टायावसो बानायो। ओमफ्राय इन्स्टानिखौनो डाइरेक्ट माबायाव सेयार खालामना होयो आरोना। माने बेयाव लिंकखौ माबा खालामना लादों नालाय। ओमफ्राय मा होनो माबा आं बेखौ सालायनाया 5 मान्थफोर जाबायदां। आं सिगांनो बे फेसबुकखौ खुलिना दोन्दोंमोन। ओमफ्राय मेन आंनि फेसबुकआ गुबुन मोनसेसोमोन आरोना संसार दैमारिमोन। ओमफ्राय बेखौ आङो नायला ओरैनो नायो आरो बेयावबो 5K फल'वार्स बारासो दङ बेयाव 5K प्लास दङ आरोना। ओमफ्राय आं नैबे मोनसे संसार दैमा मोनसे पेजखौसो दा बांसिन नायो आरो जेराव बेयाव आर्निं जाबाय नालाय। ओमफ्राय इउटुब ना बेसे जाखो आदा नोंना डलारा आयु गैथारा 5+ जाबाय बाबु 10K $10 बासो गुगोल एक्सेन्सखौ मोनगोन। ओमफ्राय केबो मा होनदों आंहाबो दिनै जाबाय फेसबुक कन्टेन्ट मनिटाइजेसन। आदसा जाबाय आरोना। फल'वार्स गैयाबाथाय माबा लोगो गैयाबाथाय लोगो खालामहरदो संसार दैमा होननानै बोबानो मोनगोन फेसबुकआवबो आब'के। ओमफ्राय आब' सबिया बिदिनो होयो आगै। औ बिदिनो होनांगौ माने गावनि कन्टेन्टखौ होब्ला फेसबुक अनारा साबसिन मोनो आरोना। ओमफ्राय बिसोरो बिराद माने माइरं सालिनाय बादि सालियो बिसोरो गावनि अरिजिनेल कन्टेन्ट नंगौना नङा बिदिनो जेसेनो हायो एसेनो गावनि निजा माबाजों हायोबाथ' बे मेथाइफोरजों बानायालासिनो माबासो होनांगौ आरोना गावनि भइसजोंसो होनांगौ आरोखि होनबा साबसिन। आं फेन होनोसै ओरैबादि गरम मोनजोबबाय आं
मा नाम आगै होनना बुंदो आंना संसार दैमायानो दङ फेसबुकआवबो सार्च खालामना नायबानो नुगोन रिल्स भिडिअफोर होदों दोहै मोनसे बाबु नरुननि आंनियाव फैयानो माबाया फेसबुकआव बारा नुजाफैयानो ओमफ्राय आब' सबिनियाबो आंनाव नुजाफैयानो माबाया फेसबुकनिया बारा मालाबा मालाबा नुयो ओमफ्राय जै नुबाथाय आङो कमेन्ट खालामखायो आरोना लाइक कमेन्ट खालामखायो ओमफ्राय दे आगै आं ओंखारथ'नोसै दे अके आब' अके थेंक इउ स' माच आंनि एलबिआव फैनानै दसे समब्लाबो सापर्ट खालामनायनि थाखाय गोसो सिंनिफ्राय वान सेकेन्ड थेंक इउ स' माच आब' टेक केयार बाय ओमफ्राय के बसुमतारी आब' मा होनदों जागोन दे आगै औ लोगो जादो जाय जाय लोगो गैया बिराद सापर्ट नांगौ जायो ओमफ्राय माबायाबो मा होनो हायोबाथ' 5 मिनिट्सफोरनि ब्लग भिडिअफोरबो होनो हानांगौ आरो ना माबायावहाय फेसबुकआवहाय आंहाथ' होनायानो जाया होनबा साबसिन जायो आरो डलारा बारायबाय थायो मोनसे भिडिअ'आव आंना थाइब्रै थाइबा 6 थाखा बेफोरबायदि हाबो आरोना फटकबाबो भिडिअ'बाबो बाय संगिता होनना बुंदो के बसुमतारियाबो सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो बाबु नरुन दंना गैया ओमफ्राय के बसुमतारि आब'मोनजों लोगो दङना गैया नरुन बाबु लोगो जादो जाय जाय लोगो गैया सोंखोमाबाय सिरि सिरि खानाय सिनदोंमोन एसेबो मोजां सिनना होआखै नैखिनिखौ एसे सिनबावनांगौमोन खानायखौनो सिननो रोङा नैखिनिखौ एसे सिनबावनांगौमोन गोजौनिखौ एसे इसिनि इसिनि गुसुं खालामनांगौमोन थिनबाय ओमफ्राय थिननाय बादिखौनो खानायखौनो सिनना होआब्रा जोंखाबायसोमोन आङो जायगानिबाथ' रायजासिगौमोनसो जा बोरैबा मोनबाय आं न'आव थांनानै सिनजाहैफिननोसै आं दैखिनिखौ एसे गारबावनांगौमोन नै बेखिनिखौ एसे मोरै सिनजाबा एसे साफा नांगौमोन ना आंनि खर'जों मिलायनानै सिनना होनो रोङा खर' लावजिंजोंनो एसेबो साफा नुवा आंखौथ' खाफाल सानस्लाजों ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै ओंखाम जाला आब' माबा आं फ्राइ राइस जाना फैदों भुटान बर्डार हरै अरुणाचलावहाय बर' मानसिनि रेस्टुरेन्ट आरोना इक' राइन' रेस्टुरेन्ट बेवहाय फ्राइ राइस प्लेटसे जाबोदों लोगोसे कफि लोंबोबाय हेल' हेल' आंगोफोर सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदों बिराद मानसिफोरानो एलबि होदो जानांगौ बेखायनो मानसि फैयाखै आरो बिराद गोबावनि उनाव एलबि होदोंना बेखायनो मानसिफोरा फैयाखै जानांगौ ओमफ्राय जाय जाय बाबुमोना एलबि होनो थिनदोंमोन बिथांमोना फैदोंमोन आरोना दसेब्लाबो थांफिनजोब्बाय खोमा ओमफ्राय आब'के मा ओंख्रि संदों गुमैया ब्लु होनो औ दे होनि र' ब्लु सिरि सिरि 1 2 3 4 5 6 वाव थेंक इउ स' माच जाबायना आब' सयाबिन टमेट'सो आगै औ गोथाव दे ओमफ्राय आंसो बिपिएफ होनना बुंदों आरो मा संसार बिनानाव र' एसे बेस्थ' आं दा हरगोन दे होनना बुंहरदो आरो आयै ओमफ्राय जाबाय दे औ ओमफ्राय आंनि सर्ट भिडिअखौ नायदो आगै
अके आब' आं दायो नायगोन एलबिखौ दोननायनि उनाव नायगोन निस्सय नायगोन होमबा ससमा गानफै बिनानाव सोर मेगना आनदोलोर नामा आनदोलोर गानबाय हेल' लोगोफोर सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो अखायाबो अखा ओरैबायसा अखा हायो मेगनानो नायनो हाला बेरायनानै उन्दुनो ओंखारजोब्बाय सोरनाव सोंनो गोसोनि खोथा नोंनो लाहे लाहे बुकुर मरम बाहियाहे तुमाने अहिमाने अहिमाने हेल' लोगोफोर सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो हेल' लोगोफोर सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो जोंखो माबाय सिरि सिरि आङो 1 आवार होगोन आरोना एलबिखौहाय जानो आं 35% अखा हादों आरोना दायो अन होनना बुंदों के आब'आ थेंक इउ स' माच आब' अन थानायनि थाखाय हेल' लोगोफोर सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो रावबो गैलानो थांजोब्बाय 39 मिनिट्स जाबाय 40 जाबायानो बुंजायो ओमफ्राय आरो 20 मिनिटखौ जेने थेने थानानै 1 आवार्स होनोसै आरोना 5G नेट नांखायो नालाय टेनसन गैया सोर सोरनि भिडिअ नायनांगौ बुंनो हाखा पुरा फुल वाच खालामना होजोबनोसै दायो आङो दाथ' एसे फ्रिखा एगजामा 22 आवसो जासिगोन नालाय बारिखाए बरखुन नेरा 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 बरखुन नामिसे नामिब दियाना तिरि तारा बरखुन धेमालि करिसे सोंखोमाबाय सिरि सिरि आंनि गोसोनि खोथा अन होनना बुंदों आब'किया थेंक इउ स' माच आब' अन थानायनि थाखाय हेल' सोर सोर सानै दोङो अननानै कमेन्ट खालामदो एसे माबाया डलारफोरा बारायगोन खोमा एकबाबो वाट्सखौथ' एकथ' मोननाय नङा 1 घन्टायाव एकफोर मानसिफोर जायोबा माबाफोरखौ मोनगोन आरोना एकफोरखौ
आब' कबिता फैदों। गुड इभिनिं आब', थेंक इउ स' माच आंनि एलबिआव गोसो सिंनिफ्राय मस्ट वेलकाम। ओमफ्राय आगै मा खबर, अखा हादों नामा? औ बिराद अखा हादों आब'। 31% दायो अखा हागासिनो दङ आरोना, ओरैबायसा अखा हादों। दायो एसे खमिबावबायसो, ओरैबायसा हादोंमोन अखाया। ओमफ्राय मा होनो आब' केया मा होनदों, नोंनि फेसबुकआव माथो नेम बोबाबो फैयाखैस' आगै। मानो फैया जानो? SONGSAR संसार, ओमफ्राय दैमा DWMIA बिदि हो। DWMIA दैमा बिदि हो आरोना, होनबासो फैगोन। ओमफ्राय जोंनावसो मानो गैयाथाय आगैना, अखा हायाखै आरोना आब'। ओरैबायसा अखा हादों बा दाखालिनिफ्रायनो अखा हाबाय दङ बेयाव। लोखि जायगा बिराद लोखि जायगा। एम्बु हाबा होनानैबो टट मोनाखै गुबुन गुबुन जायगायाव, खिन्थु जोंनि जायगायाव बारा एम्बुबो जाया, ओमफ्राय एम्बु हाबा होलायनाङा आरोना। थेवबो ओरैबायसा अखा हायो। ओमफ्राय खायफाया जायो, थेवबो एम्बु जानाया एसे खम आरोना जोंनियावहाय। ओमफ्राय बाक्सायाव ओरैबायसा एम्बु जायो, सिमलाखै हरै माबाथिंबो ओरैबादि एम्बु जायोनो। मा होनोथाय बेखौ, मुसलपुर साइडआव। ओमफ्राय अखायानो थोबसेबो गैयानो हरैहाय। ओमफ्राय मा होनना बुंदों आब' केया, आं दा LB होगोन दे आगै फै। अके आब' थांगोन दे, खैथासोआव होगोन टाइमिंखौ खोन्थालाय। हेलौ माबा आब' कबिता मा खालामदों, मा मैगं संखो, खबरा मारै दङ? ओमफ्राय हेलौ आब'मोन, सोर सोर दोङो? आब' कबिताजों लोगो जादो, बिराद सापर्ट खालामो बिथां आब'आ। आं आब'खौबो ब्लु होना दोननि आरोना। सिरि सिरि जाखांबाय नामा आगै? दायो ओंखाम जाला आब', आं माबा अरुणाचल बर्डार गोलैयो आरो, भैरबखुन्डनिफ्राय एसे सिङाव हाबलांनानै बर' रेस्टुरेन्ट दङ, बेयावहाय फ्राइड राइस जाना फैदों। ओमफ्राय दायो उखैनाय मोनासै, आं उदालगुरियावसो दंफैयो आरोना आनै मोननाव। ओमफ्राय 5G नेट नांदों, ओरैबादि मोजां मोनदों। माने साननैसो बेयावनो थासिगोन आङो, इगजाम जोबजासिम। MA नि एन्ट्रेन्स एगजाम दङ 22आव, ओमफ्राय एगजाम जोबनासो आङो न'आव थांसिगोन। ओमफ्राय 5G नेट नांदों नालाय बिराद LB होनो गोसो जादों, आरो बिराद मानसिफ्रानो LB होनो थिनबाय थादोंमोन। गैया, ओमफ्राय गथ'फ्रा ओंखारलांजोब्बाय LB होनो थिनग्राफ्रा, दहाय फैदोंमोन। ओमफ्राय आगै आं थांनोसै दे बाय। अके आब', दे होनबालाय थांदो। थेंक इउ स' माच आंनि LBआव गोबाव सम थानानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। ओमफ्राय जाखांबाय आगै, आंहा ना मागुरजों थाइगिरमोन। आयै मासे गोथाव खोन्थाखो आब'। थाइगिर बिराद गोथाव मोनो माथो दा बायसायाव थाइगिर जानो। आरो दाबादिनि थाइगिर गोरलैखौहाय हानो थाखाय ओरैबादि सहस जायो, बिराद मोजां हानो। दायो थाइगिरनि ओरै खर'खौल' एसे हास'दो, ओमफ्राय फुरा माबाखौहाय एसे जिं जिंनि माबाखौ हादो, ओरैबादि गोथाव जायो दाबादियाव थाइगिरा। ओमफ्रायो भेरि गुड आगै, बेस्ट अफ लाक। थेंक इउ स' माच आब'। मा होनो, एगजामा गाबोननो जानो गोनांमोन आरोना, ओमफ्राय खेबथाम जाबाय पस्टपन खालामबाय थादों आरोना। ओमफ्राय सेकेन्डनि पस्टपन खालामनाया 20आव जागौमोन आरो एगजामा, ओमफ्राय आरो दा 20निफ्राय मैया पस्टपन खालामलायबाय, 22आवसो जागोन। ओमफ्राय रिजाल्टखौबो माबा खालिनो होगोन, 26आव। ओमफ्राय एडमिसना बेनो लास्ट, बेनो फार्स्ट आरोना 29आव।
ओमफ्राय आं खालामनो हागोन ना हाया फैसा थाइसे गैया दा मा खालामगोन जादों ओमफ्राय एगजामखौ लिरग्रोनोसै आङो ओमफ्राय जुदिसो हायाबाथाय भिडिअ'सो लाबोनांसिगोन आरोना डनेसननि भिडिअ 8,000 थाखा फैसा आं म'आव मोननो जादो दा मा खालामनो फैसा थाइसे गैया हाजिरा खामला मावनायाबो आंनो एप्लाइनि माबा खालामनोनो थोआसै आरोना फैसाया ओमफ्राय दा थांलाय फैलाय आइयाबो हाजिरा मावबाय थादो ओमफ्राय कन्टिनिउ हाला आरोना आइयाबो बैसो जाबाय ओमफ्राय मारै दिरुननाय जादों आरो दा 8,000खौ ओमफ्राय जुदिसो रिजाल्टआ मोजां जायोबाथाय 26आव रिजाल्ट होगोन नालाय 26 खालिनो भिडिअ बानायनानै होगोन आरोना आङो माने उफाय गैया आरो लाजिनायखौ दोनथ'नानैबाबो आङो भिडिअनि थ्रुयैबाबो डनेसन नि माबा भिडिअ बानायनो नागिरदों आरो आं ओमफ्राय आंखौ लोगो सासेया बुंदोंमोन नों बानायाबाबो जागोन दे होननानै ओमफ्राय आं बानायालासे मारै फैसा दिरुननो हागोन 8,000खौ 29आव दिरुननाया अखम्ब आरोना आंनि थाखाय मानो होनना बुङोबा दा बे समाव ओरैबायदि थेक्का जायो दैज्लां बोथोरावहाय थाखा फैसा दिरुननो खारन जोंहा बिफाबो गैया नालाय बिफाफोर थानायबा मायबा मोनसे जागौमोन आरोना दा बिफाबो गैया माबो गैया ओरैबायदि टेनसन जादों आङो ओमफ्राय मा खालामनो मा मानो सोरनाव बिनो दाहारानो नांना दङ आरोना आं दा लोगोनोनो होनांगौ आंनि फरायनायाव लाथ'नायमोन आरो बे फैसाखौनो आं दासिमबो होनो हायाखै 6,000 दाहार दङ आरोना दा ओमफ्रायो मा होनदों आंनिखौबो दा नों आंनिखौबो दा नों माइनाव कबिता लिरना अके आं माबा स्क्रिन शट खालामना दोनदों दा नायगोन दे ओमफ्राय फल' खालामगोन ओमफ्राय आंनिखौबो दा नों नाय आगै नोंनि नेम बोना कबिता अके आब' नायगोन दे ओमफ्राय 10थायाव आगै 10थायाव ना थांगोन दे ओमफ्राय अके आगै हानायमानि सापर्ट इउ थेंक इउ स' माच आब' लाजिनाङा आगै लाजिनाङा औ लाजि बांसिनैनो भिडिअखौ बानायनांसिगोन आरोना उफाय गैयाला आब' आंथ' बिराद सिं दुखु मोनगासिनो आरोना लोगोफोरा जमा जमा बयबो एडमिसन लागोन आंल' थालांबा मारै जानो बेबादि सानगासिनो आरो ओमफ्रायो फाननो लागाबो दायो एख'आनो गैया आरोना बोरमा मासे दोङो ओमफ्राय बे बोरमाखौबो गाबिनिसो आरो बोरमाखौ फानबाबो मा बेसेबां मोनो 2,000 मोनगोनबो मोनाबो आरोना 1,500निफ्राय लानानै बिदि 2,000नि गेजेराव मोननो हानाय आरोना ओमफ्राय दा गाबिनि जानाय बोरमाखौ मारै फाननोबो जादों आरोना माने एसे मारैबा नांदों आरो गाबिनि जानाय बोरमाखौ फाननो ओमफ्राय बिदि अमायाबो दा गोदानसो लादों बेबो न'नि नङा मादैनि फिसिनायसो आदिसो ओमफ्राय मा खालामनो मा मानो भाबिनानै आङो थट मोनाखै दा ओमफ्राय आइखौबो बारा प्रेसाराव खोलैयाखै आरोना मानो होनना बुङोबा आइनि माबाखौ केपासिटिखौ नायनानै आङो माने होनो हानायनि खुनु अपसनानो गैया आरोना आइनियावबो खारन आइयाबो एसे लोमजाबाय थादोंमोन ओमफ्राय मुलि जानानै एसे हामनायखाय बिजि सिजि जेबो थुवासै आरोना बैसोबो जाबाय नालाय ओमफ्राय एसे फ्रि थाबा मोजां आरोना ओमफ्राय दामाने इयो कन्टिनिउ हाजिरा खामलाबो मावनो होआखै आङो फुंनि समाव थाङोबा थांनो होयो ओमफ्राय थाङाबा जिरायनो होयो आरोना माथो बुंबावनो गोरिब जिउआव बेबादिनो खस्थ' मस्थ' हान्थिनांसिगोन सिमांथ' दङ बिराद गिदिर सिमांखौ जाफुंहोनो ओरैबायदि नाजाबोदों हे गसाइ
आंखौ नायहरदो गावनि फिसा होननानै हेलौ हेलौ आब'मोन आदामोन सोर सोर दोङो कमेन्ट खालामदो जोमै हनै रोमै रोमै गेलेलायदों जरा जरा ओमफ्राय माबा के बसुमतारी आब' नोंनि नामाबो कबितासो नामा दिनैसो मिथिबाय आं नोंनि नामखौबो कबिता होननानै हेलौ हेलौ लोगोफोर सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो बारा गोबाव थाया आङो दसे उनावनो एलबिखौ इन खालामगोन गोसोआव फैबाय थाया बिनि महरा जेबोला फैयो गोरबोआव रोमै रोमै अबेला उन्दुलाङो मा होनदों दाखालि जनायाव मानो फैदोंमोन आगै भिडिअ'खौ नायदोंबाबो बारा बुजिदियासै आं माबा थैनायनिबो भिडिअ होदोंमोन माने डेड बडिनि पिकचारखौनो आङो होनाय जायासै आरो खारन माबा बिसोरो आदामोना आंनो बे थैनायनि पस्टफोरखौनो मोनसेबो हराखै आरोना ओमफ्राय आं बिहरबाय थानोबो बिराद बोरैबा मोनदों ओमफ्राय माने थांनानै हुलुस थुलुस गाबनाय मानाय फुरा हामख्लं जाहैखादों आरोना जानाय लोंनायबो खान्थि गैया माने आमाइनि फिसाज्लाया थैदों आरोना 24 बिगा ड्रागन बागान दङमोन बे आदानि ओमफ्राय हाबा जायाखैमोन सेंग्रासो आरो 26 बैसोनिमोन आरो 26 इयार्सनिमोन ओमफ्राय मानसि खालामनानै बुथारदों आब' बेखौहाय उन्दुना थानायावनो थैदों आरोना फुरा थैलाला लिलि गजोबदों गुस्थियाबो गोसोम जाजोबदों ओरैबादि नायनो मोजां अनथावथाव जि साइसथारमोन मानसिया ओमफ्राय थैनाय समाव ओरैबादि बुगाजोबदो फुरा खावलाया लोथो लोथो जाजोबदो ओमफ्राय गुस्थियाबो गोसोम जाजोबदो ओरैबादि थै गजोबदों बिखा सिखा माने थैयानो थै जाजोबदों आरोना ओमफ्राय थैनाय खालिथ' आं थांनो मोनासै नालाय ओमफ्राय सानबानि उनाव दाहा गारो नालाय दसाना दाहा होनो लिरनायावथ' दाहासो लिरो आरोना दाहा गारनाय बुङो बेखौ ओमफ्राय बुंनायाव खायफाया दहाबो बुङो तिलानिबो बुङो खायफाया जायगा लायै जायगा आरो बेयाव थांदोंमोन आङो ओमफ्रायो बिराद मानसिफोरानो सोंहरबाय थादोंमोन आरो मारै थैखो माखो ओमफ्रायो भिडिअ'नि गेजेरजोंबो फोरमायखोना फोरमायाखैथाय आं गावनो पात्ता मोनासै मानसि खालामनायसो आरोना आं नेक्स्ट भिडिअ एक्सट्रा लानानै फैगोन सानबाय थादोंमोन ओमफ्राय गोदान भिडिअ आरो लाबोनो हायासैनो आरोना बेयाव थांनानैथ' फुरा गाबनायानो गाबनाय जादों ओरैबादि मोजांमोन मानसिया माने मा बुंनो आरोना लोगोफोर एथ'बां गिदिर बागान सालायनायाबो माबा गोरलै नङा आरोना ओरैबादि दुखु मोनदों दाबो गोसोखांनानै मेगनानो मोदै गबावबायसो न' लुबाय थादोंमोन RCC खौनो थिखोदोंमोन आरो लुदोंमोन न'खौ RCC होननानै गाहायावनो बेसेबांबा गोथौ फुट जावनानै माने ढालायबायमोन आरो ओमफ्राय थाङै थुङै माने आसाम टाइपसो जाना थाबाय आरो न'आ माने गेजेरनि हाबग्रा दरजाया हाबग्रा माबाया फिसा जानायखाय आसाम टाइपसो जाना थास्रायबाय आरोना आसाम टाइप ना मा टाइप बिदिनो जाना थाबाय आरो ओमफ्राय न'खौबाबो ओंखारासै मानसिया माने थैनासो थांबाय आरोना ओमफ्राय ड्रागन बागाना दाखालि फानदों खोमा 11 लाखनि फानदों फिथाइखौहाय आरोना
बे एरियायाव बेनानो गिदिरसिन आरो बागाना। ओमफ्रायो आदा गेदेर दङ, आदा गेजेर सासे दङ, गेजेरा दायो दङ। बेबो दुबाइयाव जब मोनबायमोन, ओमफ्राय जब मोननाय दुबाइनि जबखौनो गारनांगौ जाबाय आरोना फंबाय थैनायनि थाखाय। मानो होनना बुङोब्ला एथबां गिदिर बागानखौ सालायनो हानाया गोरलै नङा आरोना, बेखायनो जबखौ गारनानै दायो बागानखौ सालायसिगोन आरो। ओमफ्राय मा बुंबावनो, गोसोखांबानो बिराद गाबफ्लाङो। ओरैबादि अनोमोन, ओरैबादि मोजांमोन, मानसि जानायखायनो नायनो हायासै आरोना। जोंनि बर'फोरा मानो बेबादिथाय, जोंनि बर'नि अनगायैबो गुबुन हारिफोराबो बिदि दोङो नामा बेखौ मिथिला आरो। ओरैबादि दुखुनांथाव, जेबो बेराम गैयालासिनो हरखाबै थैनाया एसेल' माबा नङा आरोना, नेगेटिभ खोथा नङा। ओमफ्राय जोबोद दुखु नांथावलै। औ आब' माथो बुंबावनो आरो, थारैनो बिराद दुखुनांथाव, गोसोखांबानो गाबफ्लाङो। ओमफ्राय थारैनो बागाना जोबोद गिदिर मारमोन। औ दा बुंसै, बिराद गेदेरमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे गाहायाव बिराद मैगं आबाद खालामोमोन आरो। मा होनो बैयो, मा फिथाइ होनोमोन, स्ट्रबेरि फिथाइबो गायोमोन, लोगोसे बानलु सिब्र', ओमफ्राय बानलु बेबादि जिखुनु बानलुफोरखौ गायोमोन आरोना। ओमफ्राय बेजोंनो न'खरा सोलियोमोन। ओमफ्राय लोगोसे बे आदा फिसानिनो थैनायनिनो बे खमाबाय माइरं दुखाना कन्टेला, बेयो बिनि नामैनोमोन आरोना। ओमफ्राय दा बे ड्रागन बागानखौ बे कन्टेलखौ बे आदा गेजेरानो सालायनांसिगोन आरो। जब मोनदोंमोन बेयो, जबखौ गारनांबाय आरो। थांनो थाखाय गासिबो रेडि खालामजोबना लादोंमोन, ओमफ्राय दायो सेस माने धंस' जाजोब्बाय आरो साननायफोरानो। ओमफ्राय आदा गेदेराथ' बागानखौ सालायनो हाया, मानो होनना बुङोब्ला बियो फरायगासिनो ना UPSC नि कचिं लागासिनो, बेखायनो बियो बागानखौ सालायनो हाया आरोना। ओमफ्राय माइ गायनायाबो दायो गासै 62 बिगाफोर जागोन खोमा। ओमफ्राय माखासेखौ बारि खालामजोब्बाय, बादाम गायो। बादामखौबो आं थांनायावसो फुबाय थादोंमोन। बिराद बादाम गायो, बादाम ओमफ्राय जोगोनार। माने ओरैबायसा जादों आब', मा होनो, ओरैबादि माबा ट्रेक्टर फानदोंमोन माबाखौ, जोगोनारखौहाय। ओमफ्राय गुबुनफोरनिया रावनाबो सेवाखै, बे आदानिया ओरैबादि रानाय फिथाइखौ खानानैनो दोनफैनायानो फुरा सेवलांजोबदों आरोना। ओमफ्राय माने मानसिनि माबा नांदों आरोना बेयावबो, माने गुबुननिया आरो बिनि गोरलै फिथाइखौनो दोननायानो माने सेवाखैबो, जेबो जायाखै आरोना, एन्जराबो जायाखै। खिन्थु बे आदानिखौ बेबादि जादों आरोना। ओरैबादि बेबो माने नेगेटिभ सानजाया आरोना, पजिटिभ साननांगोन आरो बेखौबो। सेवलांजोबदो फुरा, ओरैबादि गोमोन फिथाइ, रानाय फिथाइ दोननायानो माने अखा गैया मा गैया बिदिनो सेवलांजोबदों आरोना। बेखौबो माने हिंसाजोंनो बेबादि खालामदों होननानै फोथायदों आरोना। ओरैबादि दुखुनांथाव, मा बुंबावनो। हेल' लोगोफोर, सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो। ओमफ्राय माबा आब'खौ बेटा माइ गायखांबाय नामा? आब'मोननिया माबा लखिमपुरसोमोन ना? लखिमपुर ना? आं फार्स्टआवहाय सिमोनसाफुरिसो सानबाय थायोमोन आरोना। लखिमपुरसो होनदोंमोन नामा आब'निया? मा एसे गाज्रि नोजोर नांदों आयौ।
औ माथो बुंबावनो आब'। ओमफ्राय मिथिबायना आब'? बेबादि होनना बुंदोंनो आरो खाथियावनो। माने एसे हमना मोनदों आरोना बै जाय बेबादि खालामदों बेखौहाय एसे हमना मोनदों आरोना। ओमफ्राय बैयो बेबायदि होनदोनो आरोना माइ ओंखारनाय समावहाय आरो सासे हाबा जानाय मानसि थैगोन होनना बुंदोनो आरो। साथाम मानसि थैनो गोनां दोङोमोन। सासेयाथ' सिगाङावनो थैखांबायनो आरोना। ओमफ्राय सेकेन्डआ नैबे आदा फिसाया थैनाया। ओमफ्राय थार्दआवबो दा एबार लास्ट होनना बुंदोनो। मा होनो माइ ओंखारनाय समावहाय हाबा जानाय मानसि खासे थैगोन होनना बुंदोनो। ओमफ्राय बेखौ आमाइमोना सोंनो थाखाय साब्रै साबा मानसि लानानै थांगोन होनना बुंदों आरोना बै मानसिखौहाय। ओमफ्राय आन्दासावथ' बै मानसिखौनो बादि मोनदों आरोना। माने ओरैबादि बे बै दाहा गारनाय खालिबो हाबफैनोनो हायाखैनो आरोना बिसानि न'आव। माने आवा खुन्दुंजों खानानै दोनजोबदों नालाय सोरगिदिं। ओमफ्राय माबा हाबनो हायाखैनो आरो बारान्दा। बिसोर माबाफोरा गाज्रि मानसिफोराथ' माबायाव हाबनो हाया नालाय। ओमफ्राय बे मानसिखौनो ओरैबादि गिनाय मोनदों आरोना। मा होनो दैज्लां बोथोर माइ ओंखारनाय समाव आरो सासे थैबावगोन होनना बुंदों आरो गामियाव। ओमफ्राय दा बेथ' जुदि इमान जुदि मिथिगोबा बेखौ होबथानो हानायनि माबा मोनसे फुजा सुजा बा माबा मोनसे ग्रह'गति बानफोर नाङा दोङोबा बेखौ फाहामनो हानायनि जोङो जा जगार खालामगोन होननानै बेखौ सोंनो थांगोननो आरो। ओमफ्राय जुदिसो खोन्थायाबा बेखौनो होननानै सानसिगोननो आरो आमाइमोना सोंनो थांगोननो। ओरैबायदि गिथावना भगबान आंथ' ओरैबायदि गिदों। बिनि थाखायनो थाब फैनांबाय आरो नङाबा आङो साननैसो थाबावगौमोन। ओमफ्राय आब'आ मा होनदों गैया अखानो गैया नालाय गायनोनो हायाखै। आदसा अखा गैया ने? जोंनिथ' नांगौनि बारासो अखा। औ आगै लखिमपुरसोना? लखिमपुराव आब' सासे हाबा जाहैनाय दङ गामिनि माबा इसोरना उत्तर कुलाबालि बगिनदि खोमा। माबानि बे उत्तर कुलाबालिनि खोलाथिं थांनांगौ साहाथिं थांनांगौ बे मन्दिरा एक्ट्रिसनि बिमा बिफानि गामियाव आरोना। आं थांबाय थायोमोन। ओमफ्राय 4 इयार्सफोर जाबायदां थाङिया लखिमपुराव। थांबाय थायोमोन आङो। जों जुनाय थांबानो बेयाव हाबबोनाय जायोमोन आरोना। ओमफ्राय भगबान होनना बुंदों आब'। औ माथो बुंबावनो ओरैबायदि हिंसा थायो मानसिया आयु आंथ' बिराद गियो। आं बेलेग मोदाय दावदायफोरखौ एख' गिया खिन्थु बेबादि मानसिखौ ओरैबादि गियो आं भगबान। आगै बारा नोंबो थांबाय थानाङा। औ बिदिनो ओमफ्राय ओरैबादि माने मा बुंनो आं जेराव लामा हान्थियो भगबाननि नाम लानाय सान्थि आरो ओमफ्राय दिनै इसोरखौ फोथायबोनानैसो बेसिम सफैदों आरोना आं। ओरैबादि गिनाय मोनो भगबान। ओमफ्राय आंखौथ' बिराद गिबाय थादोंमोन बिसोरो। हे इसर कारेन्ट थांबावबायसो। कारेन्ट थांबाय। कारेन्टआनो थांब्रबना होबाय आरोना। मानसिया माबादि एथ'बां गाज्रि मानसि थानो हागौ आयौ। जोंनि खाथियावबो बिथांनि हा बिथियावनो नोंसोरनि खाथियावनो आरोना बे मन्दिरा एक्ट्रिसनि बिमा बिफानि नङा नामा आब'? माबा आब' होनबा नोङो माबाखौ सिनायो बल'राम बर' ना बसुमतारिमोनथाय? बेनो गुमैया। राङापारानि आरोना आब'आ बुहुमस्रि नाम। सिनायगोनदां। कारेन्ट थांबा ओरैबादि एम्बु गाबदो। एम्बुआ ओरैबादि गाबखादों। ओमफ्राय रावबो गैखाला आब'ल'सै दं।
एबार थांबा हाबबोगोन र' आब' नोंसिनाव। कारेन्टआनो माला फैबावगोन आयु बिराद गरम जाबाय। सोरां आदाया कमेन्ट हरदो र' ब्र' आं एसे बेस्थ' दा हरनि दे होनना बुंदो। बिथां आंखौ सिनायो आदसा सिनायो आरोना ओमफ्राय एखे गामिनिनो नामा आब'? आं गासै खेबथाम ना खेबब्रै थांबायथ' बे गामियावहाय। संगिता आब' फैदों हेल' आब' संगिता आंनि एल बि स्ट्रिमाव मस्ट वेलकाम। मारै दं आब' नों एल बि होदोंमोन ना? ओमफ्राय आङो एल बि आव थांनो हायासै आं थांगोन सानदोंमोन आरो। ओमफ्राय दामानि आं एसे बेस्थ' बेखायनो रावनियावबो थाङाखै आरो। एक्सुवेलि आङो रावनिबो एल बि आव थांनायानो जाया आरोना दाना। ओमफ्राय ओंखाम जायासै आब' माबा भैरबकुन्द'आवहाय बेरायनो थांदोंमोन ओमफ्राय भैरबकुन्द' बारनानै अरुणाचलावहाय बर'नि मोनसे रेस्टुरेन्ट दङ आरो इक' रेस्टुरेन्ट होननाय बेवहाय फ्राइड राइस कफि लोंबोदों। फ्राइड राइसखौबो ओरैबायदि जाबोदों बुरजानो उदै बुंजोबखादो बेखायनो जायासै। ओमफ्राय भागिन फिसानोसो संना होबाय आरो आब'आ फैनानै। उदालगुरियावसो दंफैयो आङो। आब' संगिता नोंहा मा ओंख्रि जाखो? ओमफ्राय जेबो नङा दे आगै औ ओमफ्राय आर्निं जाबायबा आब' संगिताना? मन' जाखोना जायाखै? कबिता आब' प्लिज जइन मि। ब्लु होनाय दंखायो माबा आब' संगिता। लोगो जाबानो जाबाय बिराद सापर्ट खालामो बिथां आब'आ। कारेन्ट गैया आब' बिदिनो खोमसियाव थाथ'दो दसे। ओमफ्राय दालि बानलु बाथोनसो आगै औ गोथाव दे बानलु बाथोन। पियास बरहा होनानै बाथोन देबाबो ओरैबादि गोथाव मोनो। ओमफ्राय आब' कबिताया अके आगै हेपि गुड नाइट। मालाबा हाबफैहा फैबाथाय। अके आब' थांनायाथ' माबायाव थांनाय जागोन खोमा। मेसेङावहाय दाखालि आदा गोमानायनि सारादु दङ आरो बे सारादुआवहाय थांनाय जागोन आरो ओमफ्राय बेयाव थांनाय जाबाथाय सिमेन्ट सापरियावबो हाबनाय जागोन दाखालिबो हाबबोनो होदोंमोन। आं इमारजेन्सि थांनाय जादों नालाय बेखायनो हाबबोनाय जायासै रावनावबो। सिमोन साफायावबो हाबनो होदोंमोन गगामुग हाबनो होदोंमोन लखिमपुर हाबनो होदोंमोन जेरावबो हाबबोनाय जायासै आरोना। खारन आङो दाहायावसो थांदोंमोन नालाय ओमफ्राय सारदुआ जोब्बाथाय बिदि सारदुनिफ्राय हाबबोनाय जासिगोन आरो माबायावबो सिमेन्टआवबो। अके आब' आब' कबिता गुड नाइट बाय। हेलौ हेलौ सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो कारेन्ट गैया ओरैबादि गरम जाजोब्बाय। आं भिडिअ आरो लाइभखौनो होबाय थानो हायालै आगै ओंखायनो मन' जाहोनो हायाखै। आदसा बिराद भिडिअ होबाय थानांगौ आब'। माने भिडिअ'नि थ्रुयैसो वाट्सआपो लोगोसे माबायाबो बारायो आरोना वाट्सआप बारायबासो मन' जागोन आरो। साननैजों मोनसे बा सानसेजों मोनसे रिल्स भिडिअ'बाबो नों होबायानो था होबाय था भिउस जानाय जायैखौ नों जेबो साननो नाङा आरोना रिल्सफोरखौ होबाय थाहायोबा। कारेन्ट गैया ओरैबादि गरम जाबाय। ओमफ्राय आब' कबिताया संगिता आगै आंनाव कमेन्ट खालाम आगै अब्लानो रिप्लाइ खालामगोन आं थेंक इउ स' माच आगै होनना बुंदों। माबा आब' संगिता आब' कबितानाव भिडिअ' नायनानै कमेन्ट हरना दोन निस्सय रिटार्न खालामगोन आरोना मालाय बादि नङा बिथां आब'आ। हेलौ हेलौ आंगोफोर सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालामदो। कारेन्ट गैयैखाय बोरैबा मोनथारबाय आङो खोमसि खोमलानो नायनोनो हायाखै।
जाखावबाय ओरैबादि कमेन्ट खालामना दोनदों आंखौ मानसिफोरा फेसबुकआवहाय। आब' आं नोंनि भिडिअ'फोरखौ नायबाय थाखायो मालाबा कमेन्टबो हरबाय थायो आब' सना होनना बुंदों आरोना। औ बिराद मोजां मोनो आंबो आब' कबितानि बेलेगनि भिडिअ'खौ नायोना नाया बेखौ मिथिला आरोना खिन्थु बे आब'नि भिडिअ'खौहाय आंनियाव नटिफिकेसन फैबा खिन्थु मालाबा नायनो सम मोनाबा नायनाय जाया आरोना। ओमफ्राय जेथिया कमेन्ट थाङो अब्ला सानखादो आरोना आं भिडिअ' नायदो होननानै। ओमफ्राय मालाबा कमेन्ट खालामाबाथाय भिडिअ' नायाखै होनना सानखा आरोना। मोजां भिडिअ' होयो मालाय आब'आ। भिडिअ' होबाय था माबा आब' संगिता भिडिअ' होबाय था माने नोङो सानसेयावनो मोननै मोनथामफोर भिडिअ' लाना दोन आरोना। बा माबा मोनसे खोब गोलाव भिडिअ' नङाबाबो 5-6 मिनिटनि ब्लगफोर बेफोरबायसा भिडिअ' होबाय था आरोना। ओमफ्राय शुट खालामनानै नों आनलिस्टआव भिडिअ' आपल'ड होनानै दोनदो। ओमफ्राय उनावहाय नोङो पाब्लिस खालामलांबाय थादो आरो। माला कारेन्ट फैबावगोन। कारेन्ट फैदो कारेन्टआनो फैला दासिमबो। माबादि उन्दुगोन बेबादि कारेन्ट गैयाबा आयौ भगबान। सोंखोमाबाय कारेन्ट गैया नामा? गैया आब' कारेन्टआनो दाबो फैनो रोंला ओरैबायदि खोमसि खोमला गरमनायाबो जाला ओरैबायदि गरमदों। एलबि होबाय था ओमफ्राय आब' हायोबा कन्टिनिउ एलबि होबाय था होनबा वाट्स टाइमा बारायगोन। ओमफ्राय आगै नोंखौ दिनै एसे गोसोमसिन नुदों। गोसोम जाखादों आब' हाजिरा मावबाय थादोंमोन ना फोथाराव बयबो होनखादों आं नों मासि गोसोम जादों ओरैनोथ' गोसोमखानो। ओमफ्राय थेवबो माबायाव हाजिरा खामला मावबाय थानायखाय बांसिन गोसोम जादों आरोना। गरिब मानसि माथो होनबावनो हाजिरा खामला मावाबाबो उपाय गैया। गोसोम गोफाखौ नेवसिनानैबाबो सान्दुं अखाखौ नेवसिनानैबाबो हाजिरा मावनांदो आरो। सान्दुं गोसा थिं माला कारेन्ट फैबावगोन होनना बुंदों आरोना। उपाय गैया आब'। माबा आब' नोङो हायोबाथाय एकदम गोजाम बर' संफोरखौहाय माबा कालेकसन खालामनानै नोङो हगारग्रो जा होनबाना बिराद भिउ फैगोन आरोना वाट्स टाइमाबो बारायगोन। ओमफ्राय दे आगै मोजाङै था अके आब' ओमफ्राय दामानि मावथ'ला आरोना हाजिराखौ। मानो होनना बुङोबा आं एगजाम होनोसो फैदों उदालगुरियाव आनै मोननाव दंफैयो दा। उदालगुरि टाउनाव। माला कारेन्ट फैगोन भगबान गरमा जाला। सोंखोमाबाय सिरि हेल' गाइस सोर सोर दङ होननानै कमेन्ट खालाम मानसिफोरानो रावबो गैला। दे आगै मोजाङै हो एगजामखौ। औ आब' बे एगजामखौ पास जाबासो एम ए आव एडमिसन मोनगोन आरोना आं। ओमफ्राय एम ए नि एडमिसन लानो फैसायानो दायो थाइसेबो गैया।
मा खालामगोन जादों आरो 8000 नांगोन फैसाखौ ओमफ्राय आङो डनेसननि भिडिअसो बानायनांसिगोन सोंखो माबा सिरि सिरि दिनैसो आंहा जइन होनना बुंदो जोंना कानुन लोगोआ थेंक इउ स' माच कानुन लोगो मस्ट वेलकाम आंनि एलबि स्ट्रिमाव गोसो सिंनिफ्राय वान्स एगेन मस्ट वेलकाम मारै दं लोगो आंबो दिनैसो एलबि होखादों बिराद गोबाव जाबायमोन कारेन्टआनो गैया नै बोरैबा मोनसे खोमसि खोमला जाजोब्बाय एलबि होबाय थानायखाय होदोंमोन आं ओमफ्राय गथ'फोरा खारजोब्बायसो ओमफ्राय आगै होनना बुंदों आरोना उपाय गैया आब' एडमिसनखौनो खालामनो हागोन ना हाया माने एडमिसनाबो मा होनो 29आवनो लास्ट डेट बेनो फार्स्ट डेट आरोना बेनो लास्ट बेनो फार्स्ट आरो माने सानसेयावनो एडमिसनखौ खालामजोबनो हायाबा अखानायै एडमिसन मोनफिनला आरोना एम ए निया ओमफ्राय बे खालि हायाबाथ' मा जागोन मिथिला एसे हेल्प लादो आगै होनना बुंदों हायो ना हाया बिदिनो आं सानदों आरो डनेसननि भिडिअ बानायनोसो नङाबाथ' आं हानायनो नङा आरोना खारन बिदि दाखालि बावैसो मानसि थैना होबाय बिदि थाखा फैसानि ओरैबायदि प्रब्लेम जादों आरो दायो मोजां दं आंहा नोंहालाय होनना बुंदों आंहाबो बिदिनो उदालगुरियावसो दंफैयो गलमायाव आनैमोननाव ओमफ्राय होनना बुंदों आरोना ओरैबादि खोमसि बोरैबा मोनजोब्बाय कारेन्टआनो गैया कारेन्ट गैया कारेन्ट मबाइलानो गुदुंसो जाजोब्बाय सिरि सिरि बिदि बोरैबा ओरै खालामनायावसो एसेबां जादोंमोन नैदियावसो स्रां जादोंमोन ओरैबादि एम्बु गाबदों दाथ' आगै गुड नाइट अके आब' गुड नाइट थेंक इउ स' माच आंनि एलबियाव गोबाव सम फैनानै एलबि कमेन्ट खालामनायनि थाखाय गुड नाइट आब' बाय ओमफ्राय गुड नाइट दिनै उन्दुसै डिउटिनिफ्राय दासो सफैदों आदसा थेंक इउ स' माच लोगो दसे समब्लाबो फैनानै सापर्ट खालामनायनि थाखाय गुड नाइट सुइट ड्रिम बाय सिरि सिरि नोसै नोसै हेल' गाइस सोर सोर दङ कमेन्ट खालामदो कारेन्ट गैया कारेन्ट सिरि सिरि